लोगोफोर नोंथांमोना आं मोनसे जोबोर गिलुबालु मोनसे फुटेज दिन्थिनो लादों आरो बे फुटेजआ मा फोरमायो नोंथांमोना आइडिया खालाम बाथ्राया ओरैबायदि हेजबुल्लाहनि सायाव जि गिलुबालु ग्राउन्ड अपारेशन खालामबाय थादों आइडिएफआ इजराइलनि डिफेन्स फर्स आइडिएफआ बे ग्राउन्ड अपारेशन खालाम ओरैबायदि मोनसे टानेल मोनदों आन्डारग्राउन्ड टेरर टानेल होननानै बुङो बेखौ बे आन्डारग्राउन्ड टेरर जि टानेल हेजबुल्लाहनि बेवहाय माखासे रोखोमनि सुबिदा दङ माखासे बम बारुद हाथियार बैहाय थानाय जानायनिबो जायगा दङ मासेबो दङ नोंथांमोना थारैनो फुटेजआव नुदों आरो बे जि भिडिअखौ खालामखांनानै बेखौ मा खालामदों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों बे भिडिअखौ आरो बेखौ नोंथांमोनो दिन्थिदों बे जि फुटेज ना बे फुटेजआ बबेबा निउस चेनेलनिफ्राय मोननाय नङा लोगोफोर बे फुटेजआ जाहैबाय इजराइलनि डिफेन्स फर्सआ बै टानेल सिङाव ग्राउन्ड अपारेशन खालाम थांनानै बैहाय सहैदोंमोन आरो बेवहाय भिडिअ रेकर्ड खालामनानै बेखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों नोंथांमोना थारैनो नुदों माबायदि हानि सिंजों थांदों बेवहाय ओरैबायदि हाइटनि ना बेवहाय सासे मानसिया माने गसंनानै थानो हायो आरो खायसे जायगायावथ' ओरैबायदि मोनदों माखासे गिलुबालु गासैबो बम बारुद आरो कारेन्टनि बेबस्था दं नाय नोंथांमोना बेवहाय कारेन्टनि बेबस्था दङ आरो नोंथांमोना नुगोन बेवहाय रेफ्रिजारेटर फ्रिजनि बेबस्था दङ बम बारुद दङ माने ओरैबायदिबो मिथिनो मोनदों खायसे जायगायाव ओरैबायदि टानेल दङ ना बै टानेलफोराव ट्रेनबो थांनो हागोन आरो बै ट्रेननि हेफाजाबै रकेट आरो मिसाइल बा क्रुज मिसाइल जायखिजाया रोखोमनि बेबायदि हाथियारफोरखौ बैहाय रोगानानै लांदों बेबायदिबो जों खौराङाव नुनो मोनदों खायसे जायगायाव गोदान टानेल बानायनायबो नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेल' नङा बेनि अनगायैबो गोबां रोखोमनि बेवहाय नोंथांमोना बेग नुदों बेगआ जाबाय रडान फर्सफोरनि कम्बाट बेग्स होननानै बुंदों आरो बे बेगजों बानानै बेजोंनो दावहा नाङो नङा होमबा नोंथांमोना थारैनो बुजिदों हेजबुल्लाहया जाबायदि टानेल बानायदों बेबायदि टानेलखौ गाजा स्ट्रिपाव हामासफोरनियावबो नोंथांमोना नुदोंमोन स' हामासनियावल'सो बेबायदि टानेल दं बेबायदि नङा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना थारैनो बुजिदों हेजबुल्लाहयाबो हा सिङाव माबायदि नेटवर्क खालामनानै दोनदों नाय नोंथांमोना माबायदि नुदों बेवहाय माबायदि सुबिदाफोर दं गासै नांगौ बायदि गासैबो सुबिदा दं बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनानै मा सानदों माने टेररिस्टफोरनि मोनसे खामानिया ओरैबायदि टेररिस्टफोरा ओरैबायदि मोनसे अद्भुत धरनै माने संसार जायोना आरो बबेबा हादरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेबायदि गाव खस्थ' खालामनानै हा सिङाव थादों बे साननो गोनां बाथ्रा सोरखौबा डेस्ट्रय खालामनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय बेबायदि गिलु बालु मोनसे प्लेनिं जायनि प्लेनिंआ जाहैबाय इजराइल नामनि हादरखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामनाय नाथाय आइडिएफआ ओरैबायदि स्ट्रं मसाद आरो आइडिएफआ मोननैबो लोगो नांनो ओरैबायदि मोनसे ग्राउन्ड अपारेशन खालामदों बे ग्राउन्ड अपारेशनाव बेबायदि टानेलफोरखौ नागिर डेस्ट्रय खालामलांगासिनो थादों बेबायदि जों खौराङाव मिथिनो मोनगासिनो थादों बिदिब्ला नोंथांमोना थारैनो बुजिना मोनदों जे आइडिएफआ मानो बेवहाय ग्राउन्ड अपारेशन खालामदों मिसाइल एटाक खालामनानै एयार स्ट्राइक खालामनानै जेबो सेन्स खालामनो हाया नाथाय बै टानेलफोरखौ जुदि फोजोबस्राङोबासो हेजबुल्लाहखौबो फोजोबस्रांनो हागोन खारन हेजबुल्लाहखौ स्ट्रं खालामनो थाखाय बेबायदि टानेल टेक्न'लजियाव हेल्प खालामदों होनबा सोर इरान आरो हाथियारजोंथ' मदद होदानो जाबायदि हामासखौ फोजोबस्रांनो थाखाय बिसोरनि टानेलखौ डेस्ट्रय खालामनांगौ जादों टानेलफोरखौ फोजोबस्रांनो हायैनि थाखायनोथ' दिनैसिम जेसेबां हस्टेज खालामनानै बन्दक बानायनानै लानो थांदोंमोन हामासआ बैसोरखौ दिनैसिम रिलिज खालामजोबनो हायाखै इजराइलनि फर्सआ आइडिएफआ जानो हागौ बेबादिनो हेजबुल्लाहयाबो बै टानेल सिङाव थानानै इजराइलखौ गिलु बालु बेबायदि फोजोबस्रांनो नाजागासिनो थादों इजराइल आरो इराननि गेजेराव जि दावहा बे दावहाया गिलु बालु मदसिम सहैबाय मानोना मोननै हादरनि गेजेराव बेबायदि हुमखि होलायनाया सोलिगासिनो थादों नाथाय थेवब्लाबो इजराइला गियाखै फावसायाखै एसेबां फिसा हादर बाखि बिनि सुथुर हादरफोरा गिलु बालु जोबोर गेदेर गोजा 7टा फ्रन्टनिफ्राय एटाक जादों इजराइलनि सायाव थेवब्लाबो नाथाय आइडिएफआ लेबानन बादि हादराव मालाय हादराव थांनानै बेबायदि ग्राउन्ड अपारेशन खालामदों बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो थारैनो इराना जेसेबां गिदिर जाया मानो बै इरानखौबो माबा मोनसे नङा माबा मोनसे रोखोमै एटाक खालामगोन इजराइला समजों लोगोसे हरखाब बेनि फिथाइखौ जों नुनो मोननो हागौ आरो थारैनो नुगोन मानोना जारिमिना बुङो इजराइला माब्लाबाबो गावनि सुथुरखौ दिनैसिम हगारफेराखै अब्ला इराना जाबायदि मिसाइल एटाक खालामदों बेबादि बिथिङाव इरानखौ पानिशमेन्ट होआलासिनो इजराइला थानाय नङा